आंनि गोसोनि गिदिराव बे अडिअ एलबामखौ दिनै माने फैनानै माने सिलभार जुबलि सम जाबाय दा बेखौ दिनै बे सेलिब्रेसनावहाय आंखौ गोसोखांबाय आंबो बे माने दिनैनि बे जेनाखि सिलभार जुबलि बे प्रग्रामाव आङो गावखौनो बाहागो लाफैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे मेथाइखौ माने आंनो रोजाबनाय जादोंमोन नालाय बेनिफ्राय आं गावखौनो मोनसे प्राउड मोनदों मानो होनबा बे फार्स्ट टाइम बर'नि अडिअ माने एलबाम जोंनि एलबाममोन आरोखि बेखायनो दिनै बे जे दिनैनि समखौ आं बिराद गोजोननाय मोनदों आरोखि दोंबैसे दंमोन नोंथांनि गाना बे आंनि गोसोनि गिदिराव दोंब्रैसो दंमोन खोमा टाइटेल सङानो बे आंनि गोसोनि गिदिरावनो माबादि नुदों नोंथाङा जिहेथु देंखोगिरि हिसाबै जे आंनि गोसोनि गोदै राव बेयाव फाव खालामनाय बेयाव मोसानायफोरखौ दायोथ' माने जों नुनायाव जोबोद मोजाङानो आरो मोजांखौनो दिनैहाय सिनियर जुनियर जितु आर्टिस्टफोर लोगो मोनलायदों माबादि मोनदों बेथ' आरो जोबोरै माने गोजोननाय गोजोनथाव माने जों बहुद गोबावनि उनाव दिनै बेहाय ज' जानो हाबाय दिनैनि बे सिलभार जुबलि प्रग्रामाव गोबां आर्टिस्टफोरखौ जों जयै लोगो मोननाय जाबाय आंनि गोसोनि गोदै राव जिहेतु नैबे मेथाइ जेराव राजु जोंनि आदाया फाव खालामदों मेथाइखौ सोर लिरामोन आरो सोरनि खाबुआव नोंथाङा बे मेथाइखौ खननो खाबु मोनखो आरो बै समाव माबायदि जेंनाजों नोंथाङा मोगा मोगि जानो बेखौ जोङो माने बे मेथाइनि लिरिक्सआ माबा जोंना महेश नामा बिनि नामा मा खालामोनलै महेशखौनो होननांगोन बेखौ थारमाने जोंना लिरिक्सआ महेशआनो बेनि उनाव जेनेबा प्रडिउसाराबो महेशआनो लोगोसे जोंना बे मेथाइनि डिरेक्टर जोंना सत्यजित नार्जारिया मिउजिकआ बे केलकाता आर के पालनिमोन आरो रामकृष्ण पाल कलकातायाव बानायनाय जादोंमोन मेथाइखौ रोजाबनो खाबु होनो थाखाय नोंथांजों माबायदि एप्रच खालामजेनामोन प्रडिउसार बा बिथांमोनहा बिदिनो जोंथ' सिगां माने टाउनावनो लोगो मोनखायो नालाय बेहाय माने सानसे आंखौ लोगो हमनानै रायज्लायदों आरोखि जों बिदि माने अडिअ खालामनो थांगासिनो माने टाइटेला बे मेथाइखौनो होनदों आरोखि आंनि गोसोनि गिदिर राव बेनि उनाव जों अडिअ खालामनायनि उनाव माने बेनि उनाव एलबाम बानायनाय जादों आरो जोंना बे नोंथांनि गाराङाव गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा दिबाना दासिमबो नोंथांमोननि गानखौ खोनायोब्ला अल्ड इज गोल्ड होननानै बुङो नोंथाङा आथिखालाव नोंथांनि गोसो थानायाव बेसेबांसो मेथाइखौ नोंथाङा नोंथांनि जिउआव खनबोखो दाथ' मिनिमाम माने मा होनो बेखौ 500 एबाबाव जासिगोन अडिअखौ आदसा मेथाइ आरो मिडिया पार्सन नोंथांमोन आरो बयबो